मुम्बाइ सहरनि सासे आइजोनि सोमोनांथावना देरहासारनायनि मुखुब जानो हानाय थासारिनि मोनसे भिडिअ आं लानानै फैदों। जाय आइजोनि मुङा अम्बिका। अम्बिकाया सासे भारत हादरनि IPS अफिसार। बियो 14 बोसोर बैसोआव हाबा आरो 18 बोसोर बैसोआव सानै गथ'नि बिमा जादोंमोन। बेनि उनावहायसो बियो IPS अफिसार जानायनि सिमां सुजुदोंमोन। दा अम्बिकाया माबोरै IPS अफिसार जाखो बिनि साक्सेस हिस्ट्रिखौ आं नोंथांमोननो नैबे JSP 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। नोंथांमोना खोब गोसो होनानै नायलां। बुहुमाव ओरैबायदि सुबुंनि जिउ जारिमिन दं जाय बिथांमोननि जिउनि जारिमिनखौ फरायनानै खायसे बाथ्रा सोलोंनो हायो आरो जिउआव खामानि मावलांनो थाखाय थुलुंगा मोनो। थिग बेबादिनो सासे आइजो IPS अफिसार जायनि मुङा एन अम्बिका। बिथाङा मुम्बाइ सोहोरनि सासे थागिबि। 14 बोसोर बैसोआव अम्बिकाया सासे पुलिस कनस्टेबलजों जुलि जादोंमोन आरो 18 बोसोर बैसोआव बियो सानै गथ'नि बिमा जादोंमोन। सानसे अम्बिकाया गावनि फिसायखौ 26 जानुवारिनि रिपाब्लिक डे पेराड नायनो थांदोंमोन। बै सानखालि गावनि फिसाया IPS अफिसारखौ सेल्युट होनाय नुनानै फिसायखौ सोंदोंमोन, बियो सोर? वेसि? फिसाया फिननाय होदोंमोन, बियो सासे IPS अफिसार जाय UPSC आनजादखौ उथ्रिसार जानो हायोब्ला IPS एबा IAS अफिसार जानो हायो। बै सानखालिनिफ्रायनो अम्बिकाया IPS अफिसार जानायनि सिमां सुजुदोंमोन आरो आनजादाव जिरायनो थांखि लायो। हाबा जाखांनायनि उनावसो हाइ स्कुल आरो कलेज सोलोंथाइखौ फोजोबदोंमोन। डिग्री जोबनायनि उनाव सेनायाव सिभिल सार्भिसनि कचिं लादोंमोन आरो गावनि फिसाया गोबां मदद खालामदोंमोन। नाथाय अम्बिकानि थाखाय बेफोरबादि खामानिया गोरलै नङामोन। गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबो UPS आनजादाव खनथाम फेल जादोंमोन आरो गोसोआ लोरबां जादोंमोन। नाथाय फेलें जानाया देरहासारनायनि मोनसे साबि। फेल्युर इज द पिलार अफ साक्सेस होननाय मोनसे खोथा दं। बे खोथाखौ अम्बिकाया गोसोआव लादोंमोन। बिनि साक्सेस किया जादोंमोन नाजानाय। अम्बिकाया गोसोआव लादोंमोन, आं खनसेबाव आरो UPS आनजादाव जिरायफिनगोन आरो पास खालामो। बिथाङा 2008 मायथाइयाव UPS आनजादखौ उथ्रिसारनो हायो आरो दिनै अम्बिकाया सासे IPS अफिसार। बिथांखौ मुम्बाइ सहरनि लेडि सिंघम होननानैबो मिथिनाय जायो। दुखु खस्थ'नि गेजेरजों खामानि मावनो आरो सहायलांनो हायोब्ला जिउआव देरहासारनाय फैयो। बे खोथाखौ जों एन अम्बिकानि जोहै मिथिनो हायो। जाय आइजोआ सानै गथ'नि बिमा आरो 14 बोसोर बैसोआव हाबा जानायनि इयुनावबो सासे पुलिस कनस्टेबलजों हाबा जानायनि इयुनाव 26 जानुवारिनि रिपाब्लिक डे फालिनायाव फिसाया सासे IPS अफिसारखौ सेल्युट लानायखौ नुनानै बेहा मोनसे चेलेन्जिं मुड होदोंमोन आरो सानसे समाव गाव IPS अफिसार जानायनि गेदेर सिमां सुनानै दोनदोंमोन आरो जाय सिमांखौ बियो उन्दु नुवाखै। जाय सिमांखौ बियो मोगथाङाव महर होनो थाखाय बे नाजादोंमोन आरो बेबायदिनो एन अम्बिकाया आथिखालाव गावनि देरहासारनायनि मुकुटखौ गाननो हाबाय। बियो दा भारतनि सासे IPS अफिसार। एसेनोसै, गोजोननाय थाबाय।